मानाव गेदेर मानिजाथाव डक्टर अनजलि दैमारि मेमा गोविंद बसुमतारी आरो फेरेंगा सोर गावनि आंगो लोगोफोरखौ मैयानि समाव दान्दिसे सम बिथांमोना जेरावखि थाया आला गोजोनै थानो हाथों बिबार बारसे गावनि आंगो लोगोफोरजों थांनानै दसे सम 1 मिनिट आरज गाबनो थाखाय बिथांमोना सम गैया। सोरनि थाखाय गादियाव दं फेरेंगा सोरनि थाखाय गादियाव दं आरो गोविंद बसुमतारी सोरनि थाखाय दं। एनडिबि आफादाव हाबामोनबा दिनैनि समाव सासे फोरोंगिरि रिटायार होननानै सिनाय जागौमोन आरो फेरेंगाया सासे बेन्सार स्कुलनि फोरोंगिरि होननानै सिनाय जागौमोन। सन्मान होनो रोङा फेरेंगाया जुदि मुंख्लंफोरखौ सन्मान होनो रोङाबा गोविंदआ होनो रोङाबा बिथांमोना गादियाव थानानै मा लाब बिनि थाखायनो आं खावलायो मैयानि समाव गावनि बेसेन गोसा समखौ गेदेरमा प्रमद बर' सारा फुंबिलि समाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम एक्सएनडिबिनि मुंख्लं सानाव दसे समबाबो नुजाहैदों। जोबोद बाख्नायथाव दिनै प्रमद बर'खौ एक्सएनडिबिफ्रा बुंनानै बखिनानै मा जानो। प्रमद बर'आ सान हर रायजो राजाफोरजों आबसुनि सारमोनजों जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लानाय बिथांमोनखौ बांसिनै सिनायगोन आरो आबसुनि जेंनाखौ प्रमद बर'आ बांसिनै गोसो होगोन। रायजो राजाफोरनि माखासे जौगानांगौ गोसो होगोन। दिनै एक्सएनडिबिफ्रा गोविंद बसुमतारी आरो फेरेंगाखौ बुंनो गोनां बायध'था। दिनै एक्सएनडिबि जायफोर केसनि जेंना एक्सएनडिबिनि जायफोर जोबथेसालियाव दं न'खर दानानै थानाय मोनफ्रोमबो एक्सएनडिबिनि जेंनाखौ बांसिनै गोविंद बसुमतारी आरो फेरेंगाया साबसिन दायित्वखौ लानांगोन। बिनि थाखाय दिनै जाय सानै गेदेरमा आरो लोगोसे जायफोर एक्सएनडिबिनि बेकग्राउन्डआव थांनाय बिथांमोनखौ बुंनानै जेबो लाब जानाय नङा। बिनि थाखायनो बे सानै मानसिखौ जोंहा बुंनांगौ। बर' हिसाबै अधिकार दं। जायफोर हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि थाखाय बिथांमोनहा गादियाव दङबा एनडिबिनि दुखु दाहा आरो जायफोर जोबथेसालियाव दं आरो केसनि जेंना आरो जायफोर एक्सएनडिबिफ्रा आरो रायजो राजाफ्रा एक्सएनडिबिफोरजों हेफाजाब होनानै माखासे न'खरनि जेंना बेफोरखौ गोविंद बसुमतारी आरो फेरेंगा बिथांमोना साबसिन अनसायनांगोन। जोहोलावफोरनि मुङाव केस दं बेफोरखौ दिनै बोखार जायाखै। बिनि थाखायनो दिनै साबसिनै बुजिनांगोन फेरेंगा आरो गोविंदआ। दिनैनि समाव एनडिबि आफादाव हाबामोनबा गोविंद बसुमतारीया सासे फोरोंगिरि हिसाबै रिटायार फोरोंगिरि होननानै दिनै सिनाय जागौमोन। फेरेंगाया सासे बेन्सार स्कुलनि फोरोंगिरि होननानै सिनाय जागौमोन। बिथांमोना नुहुरखानानै आरो मोनथिखानानै बिथांमोना हाब दाब एनडिबि आफादाव बिथांमोना गावसोरखौनो गोरों होननानै एनडिबि आफादाव थांनानै दिनैनि समाव जोहोलावफोरनि थाखाय दिनै जायफोर मुंख्लं जादों देरहासारनायनि थाखाय दिनै बिथांमोना गादियाव दं। फेरेंगा आउट गोविंद बसुमतारी आउट। मैयानि समाव लाजियाखै मुंख्लंफोरनि थैनि थैसामनि साजों थांनानै दिनै गादियाव जिरायनो मोनदों। पावारखौ इन्जय खालामनो मोनदों। मानगोनां जोंनि गोविंद बसुमतारी डेपुटि चिफ मानगोनां जोंनि रन्जित बसुमतारी बिथांमोना एनडिबिनि सानसे समनि दैदेनगिरि गोविंद बसुमतारी बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि आरो उनाव प्रेसिडेन्ट जादोंमोन। बिथांमोननि दैदेननायावनो आफादा 34 इयार्स आन्दलन खालामबोबाय आर्मस स्ट्रागल खालामबोबाय। नाथाय दिनै जाय बिर जोहोलावफोरखौ दिनै फुजिनांगौ फुजिनायनि दिन सुंग्रिनायनि दिन
मान बावनायनि दिन बिथांमोना दिनै सम मोनासै दान्दिसे सम फैनानै बेहाय बिर जोहोलावफोरखौ मान बावनांगौ संग्रिनांगौ सिबिनांगौ बे दिनाव बिथांमोना दान्दिसे सम होनो हायैया जोबोद दुखुनांथाव जोबोद लाजिनांथाव बिथांमोनखौ आं एनडिबि इउनाइटेड फराम अफ एनडिबिनि जानानै धिक्कार होयो दुखु फोरमायो बेखौ जों एसेबाबो बिथांमोननि सायाव दिनै गोजोननाय गैया मानोना बिथांमोना जेसेबां गभर्नमेन्टनि शिडिउल थाबाबो बेलेग माबा मोनसे हाबाफारि थाब्लाबो दिनैनि दिनखौ बिथांमोना बेयाव एसेबाबो सम होनांगौमोन अन्तत मुंख्लंफोरखौ सिबिनांगौमोन अन्तत मुंख्लंफोरनि थाखाय बिबार बारसेबाबो होनानै दान्दिसे सम फैनानै बिथांमोना बेहाय बे हाबाफारिखौ मावफुंनांगौमोन नाथाय दिनै बिथांमोना फैयासै सम होआसै बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथाङा बुंनो सानगोन नामा दिनैनि दिनखौ बिथांमोना बिलोले दिनैनि दिनखौ बिथांमोननि गोसोआव बिथांमोना दिनैनि दिनखौ नेग्लेक्ट खालामदों जों बेखौ सानना लागोन गोसो होआखै नेग्लेक्ट खालामदों माने अबहेला खालामदों बेबायदि खालामामोनब्ला निश्चय फुं समाव फैनानै अन्तत मुंख्लंफोरखौ बिबार बारसेबाबो बावनानै बिथांमोना थांगौमोन।